गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बिपिएफ दोलोनि बिजाथि दुर्गादास बर'नि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों। सिगांनि समाव बिपिएफ दोलोनि बिजाथि दुर्गादास बर'आ प्रमद बर' बिथांखौ गोबां बाथ्राजों अजद खालामदोंमोन। बे अजदनि सायाव प्रमद बर' बिथाङा दुर्गादास बर'नि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। दुर्गादास बर'आ बिटिआरनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जेबो बिहोमा होआखै, थामहिनबा बर' हारिनि सोमावसारनायखौ हेंथा होग्रा सासे सुबुंसो, गुवाहाटियाव जिरायनानै ओरैबा ओरै बाथ्रा बुंग्रासो होननानै प्रमद बर' बिथाङा दुर्गादास बर'नि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै सासेया गुबुन सासे बिजाथिनि सायाव गोख्रों बाथ्रा दान्थेलायनायखौ नुनो मोनगासिनो। मेट्रिक आनजाद होग्राफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ लानानै रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मोनसे गोनां बाथ्रा फोसावनानै होदों। देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ एप्रिल दाननि गेजेरावनो एबा बैसागुनि सिगां नङाब्ला बैसागु जोबनाय लोगो लोगोनो फोसावनाय जागोन होननानै मिथिहोदोंमोन। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा रिजाल्टनि डेटखौ फोसावाखैब्लाबो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों, 19 निफ्राय 21 एप्रिलनि गेजेराव मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। जुदि आम आदमी पार्टीनि 4 लिडारफोरा बिजेपि दोलोआव जयेन जाया अब्ला बिसोरखौ इडि एबा इनफर्समेन्ट डिरेक्टरेटआ एरेस्ट खालामनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों दिल्लीनि सोलोंथाइ मन्थ्रि आतिशि मार्लेनाया। लकसभा बिसायख'थिनि सिगां जुदि आतिशि मार्लेना, सौरभ भारद्वाज, दुर्गेश पाठक आरो राघव साड्डाया बिजेपि दोलोआव जयेन जायाब्ला इडिआ एरेस्ट खालामगोन होननानै अजद दैखांदों। बे अजदखौ आतिशि मार्लेनाया होदों। जेब्ला अरविन्द केजरिवालखौ बिजिरसालियाव लाबोदोंमोन अब्ला इडिआ सौरभ भारद्वाज आरो आतिशि मार्लेनानि मुंखौ मख'दोंमोन। थांनाय 21 मार्चखालि दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरिवालखौ जौनि बेले-बेजेनि सायाव इडि एबा इनफर्समेन्ट डिरेक्टरेटआ हमदोंमोन। बेनि उनावनो दिल्लीनि सोलोंथाइ मन्थ्रि आतिशि मार्लेनाया गावजों लोगोसे गुबुन 3 आम आदमी पार्टीनि लिडारखौ इडिआ हमबावगोन होननानै अजद दैखांदों। रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि एकाउन्टआव रां हाबनो थांगासिनो। फैगौ 10 एप्रिल अक्ट'आव गोबां सुबुंफोरनि एकाउन्टआव रां हाबगोन। बेनिखायनो जायफोर एकाउन्टखौ केवाइसि आपडेट खालामाखै बैसोर 10 एप्रिलनि सिगां केवाइसि आपडेट खालामनानै लादो। अरुण'दय आसनिनि मुलाम्फागिरिफोरा फैगौ 10 एप्रिलखालि 1250 रांखौ मोनफुंनो हागोन। बेजों लोगोसेनो बिधवा पेन्सननि राङाबो हाबगोन। रेशन कार्ड गोनां बिजाथिफोराबो मिथिना लानाया गोनां। मोनफ्रोमबो दाननि 1 निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव रेशन कार्डनि गेजेरजों मोननो गोनां मुवा बेसादफोरखौ लायनांगोन। बेनिखायनो 10 एप्रिलनि सिगां रेशन कार्डनि गेजेरजों मोननो गोनां रेशनखौ लायनाया जोबोरैनो गोनां। बेजों लोगोसेनो मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाया साफायाव 5 किल'ग्रामै माइरंखौ मोननो हागोन। लकसभा बिसायख'थिया जानो बारा गोबाव सम गैलिया आरो मडेल कड अफ कन्डाक्टआबो सोलिगासिनो। बेबादि समनि गेजेरावनो बान्दोलै बान्दोल रां हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला स्पेसियेल इनभेस्टिगेसन टीमआ 50 लाखनिबो बांसिन रां हमनो हादों। एसआइटिनि नायबिजिरनायाव जनायाव बे रांखौ हमनो हादों। अरुणाचलनि इटानगरनिफ्राय पासिघाट फारसे गंसे गारिया थांगासिनो दङमोन। बे समावनो एसआइटिनि नायबिजिरनायाव गारिनि डिक्की सिङाव 50 लाखनिबो बांसिन रांखौ बोखांनो हायो। बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि थाखाय दानाय बिकेडब्लिउएसनि सिमाया थि जाबाय आरो बेनि बियाबफोराबो थाबैनो नटिफिकेसन जानायनि लामायाव। बैफोर जानाय लोगो लोगोनो बेवहाय माखासे जौगालु हाबाफारिफोरा बिकेडब्लिउएसनि गेजेरजोंनो जागोन। बेनि अनगायैबो सोलोंथाइनि जेंना, माखासे फरायसालिफोरनि जेंना, हानि जेंना बैफोर गासैखौबो लानानै सरकारजों सावरायगासिनो होननानै प्रमद बर' बिथाङा मिथिहोदों। ट्राफिक पुलिसखौ गाग्लोबनायाव लोब्बा थानाय 3 सुबुंखौ गौरीपुर पुलिस बिफाना हमबाय। थांनाय सानखालि धुबुरीयाव डिउटि होबाय थानाय ट्राफिक पुलिसखौ गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। बे गाग्लोबनायाव 2 पुलिस मावफारिया जोखोम जादोंमोन। बे गाग्लोबनाय जाथायाव लोब्बा थानाय 3 सुबुं लादेन आली, आब्दुल सिद्दिकी, मइनुल हकखौ गौरीपुर पुलिस बिफाना हमो। बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया बेरेखा दोलो बांलादेश नेशनेलिस्ट पार्टीनि इन्डिया आउट केम्पेइनखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों। भारतनि मुवा बेसादफोरखौ बाहायनो मोना एबा
बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बांलादेश नेशनेलिस्ट पार्टीआ इन्डिया आउट केम्पेइन खालामदों। बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया बुंदों दि बेरेखा दोलोफोरनि दैदेनगिरिफोरनि बिसिफोरनाव जेसेबां भारत हादरनि सारिफोर दं, जुदि बिसोरो गाव गावनि पार्टी अफिसफोरनि बायजोआव गाव गावनि बिसिफोरनि सारिखौ सावनानै दिन्थिगोन अब्लासो फोरमान जागोन दि बिसोरो भारत हादराव बानायनाय मुवा बेसादफोरखौ बयकट खालामदों। मख'नो गोनांदि बांलादेशआव बिसायख'थि समनिफ्रायनो बेरेखा दोलो बांलादेश नेशनेलिस्ट पार्टीआ ससियेल मिडियायाव इन्डिया आउट केम्पेइन सालायदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।